তিনি sini রাষ্ট্রপিতা ফাদার অফ দ্য নেশন sini মহাত্মা গান্ধী ni bini জন্ম বার্ষিকী ama haike botini bini Achaima ni 155 years tangka जों जत्तनो साइमानो जों इतिहास रक जत्त परीक्षा जों सिओ sini भारत no स्वाधीनता खाइथिनि bini जत्तनो साइ yak kotor angka yak kolok bo bini movement অহিংসা নন ভাইলেন্স মুভমেন্ট তাই गोबां मा मुभमेन्ट no tui bo sini India no স্বাধীন খাইथिनि bo हातारगो परिवै गोबां मा लबि खालायै sini India ni जे बाहायके स्वाधीनता खाइनानि आबनो तै जे बिनि नाहार मुंबायखे जों दिनै 1947 no India स्वाधीनता मानो आबो जत्तनो sini फादर अफ द नेशन महात्मा गांधी ni bini नेतृत्व उनंगो फेबा जों अबो साइमानो जों आसक दुखु कष्ट खायै India ni सारा बर' रकनो तै दुलै फाइमानि परेबो बिनि आसक हामजाकमा बिनि नेतृत्व India स्वाधीनता मानमानि परेबो बनो हाइन हाय किसु संख्यक बर' रक दंगो बिनि बिरुद्धे थाङै बनो जों पगै बुथारमान निरबो जों साइमानो हाय होनै हिमपानो दिनैनि हाय साल जों बेलायखेनो बरम रुओ sini महात्मा गांधी no sini राष्ट्रपिता आबन बगै दिनै जों BJP 11 मानदाय मण्डल नि इंगै जों दिनै बिनि Achaima ni बार्षिकीनो जों पालाय दङ आबनि लग लगि जों दिनै अम हायके जों 22 दिन रमै थांनाय sini दीनदयाल उपाध्याय नि जे BJP ni फाउन्डार बिनि 25 तारिखो बिनि Achaima ni सालंखा आबनि से सकांनो जों तिनि जरा BJP नि कार्यक्रम ऑल इंडिया गनांगै सेवा पाक्षिक जे कार्यक्रम आबो चलि दंगो गोबां मा जागावो साफाई अभियान गोबां मा जागा ब्लाड कैम्प हेल्थ कैम्प आबो हायके गोबां मा मन्दिर चार्च तै गोबां मा मस्जिद रगो आमा हायके जानजा जागावो आमा हायके गोबां मा सेवा चलि दंगो जों तिनि अरबो मानदाय मन्दिर लंगै जों sini Hati जों साफ साफाई खालायलायो आवन बगै तिनि जत्त फाइने रकनो तिनि महात्मा गांधी ni Achaima ni Salo नरमा खाकाहाम यापार